बेखौ बिथांमोना जे बे जायगानिनो सिथाय जोंनि मुस्लिम जोंनि सान्थालि जेनेबा जोंनि राजबंसि बिथांमोना दा बिथांमोनखौ जे रिभिउ खालामफिननानै थाबैनो बिनि सायाव जाहाथे इलेक्सन कमिशनारा मोनसे प्रसेस लायो जाहाथे बेखौ रिभिउनि गेजेरजों जाहाथे जायफोरा दानजाबाय बिथांमोनखौ जोंनो मोजां नायफिननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि भट मोनथायखौ जाहाथे होफिनो बिनि थाखाय जों बे मोनबा पइन्टखौ लानानै जोङो फैगोन जोङो मार्चनि 2026नि माबायाव जोङो गुवाहाटीयाव 2 घन्टा जों मोनसे धरना हाबाफारि लादों। गिबियावनो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे मिडिया प्रेस नोंथांमोनखौ गिबियावनो मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनि जानानै नोंथांमोनखौ बयखौबो गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय। बे समाव नोंथांमोनखौ लेंहरनायनि जोङो मोननैसो बाथ्राफोरखौ जों मिथिहोनो सानदों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो फैगौ मा होनदों मार्चनि 7 तारिखआव जोङो गुवाहाटीयाव मोनसे धरना होनो थांगासिनो दङ। जाय धरनानि गेजेरजों जों मोनबासो इस्युफोरखौ लानानै जोङो मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनिफ्राय जों बेखौ गोख्रोङै मोनसे जोङो दैदेननाय हाबाफारि जों लादों। नोंथांमोना नुगौ दाख्लै थांनाय साननैसो सिगां जोङो बेबायदिनो मेगा कार रेलि लाबाय आरो बेनि गेजेरजों जोङो जिहेतु इउपिपिएलआ जिहेतु बिटिसिआव थैबाय होननानै माखासे बेरेखा राजखान्थि हान्जाफ्रा जोंखौ बुंदोंमोन। दा बिनि फिननायखौ जों होबाय आरो जोङो नैबे सोलिफुबाय थानाय गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ जे दिनै मा राहा लामा लाबाय थादों बिनि सायाव जोङो मोनबासो जोङो पइन्टफोरखौ लानानै जोङो फैगौ जोङो मार्चनि 7 तारिखआव जोङो गुवाहाटीयाव मोनसे जोङो 2 घन्टानि हाबाफारि लानानै जों धरना मोनसे फोसावनो नागिरदों। बेनो जाहैबाय सिट इन डेमनस्ट्रेशन अन दा डिमान्ड मिथिबायना बिनि सायाव जोङो माखासे इस्युफोरखौ लानानै नाम्बार 1आ जाहैबाय मा होनदों रन्जन दैमारि सारखौ थाबैनो रिलिज होनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोननि साबा आरो बिथांमोननि नामखौ आङो बुंनो नागिरदों। रन्जन दैमारिजों लोगोसे मा होनदों बेहाय साबा व्यक्तिफोर दङ आरो बे व्यक्तिफोरनि नामखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो नागिरदों आरो बिथांमोननि नामानो जाहैबाय फारियै जिहेतु नाम्बार 1आव जाहैबाय रन्जन दैमारि सार आरो 2 नम्बराव जाहैबाय जोंहा राजेन गयारी 3 नम्बराव जाहैबाय जस बर' आरो 4 नम्बराव जाहैबाय मा होनदों अजय बसुमतारी आरो बिनि उनाव जाहैबाय 5 नम्बराव खरगेश्वर बसुमतारी आरो 6 नम्बराव राजु सरकार। बे बिथांमोन 6 जनखौ दिनैसिमबो मा होनो भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा दिनैसिमबो मा होनदों बिथांमोनखौ रिलिज होआखै आरो बिथांमोननि हियारिंनि डेटखौ खेबनै खेबथाम बिथांमोना मा होनदों बारहोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो हाग्रामा महिलारि सारा दाख्लै साननैसो सिगां बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि सारखौ दिहुननायनि खोथाखौ बुंदोंमोन। नाथाय बिथांनि सरकार थासेयाव दिनै मानो रन्जन दैमारि सारजों लोगोसे साबा जायफोरखौ आं दिनै मुंखौ होनबाय नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोननि हियारिंनि डेटखौ मानो साननै सानथाम हियारिंनि डेटआ बारहोबाय थाखो बिनि जाहोना मा? थांनाय जोंनि प्रमद बर' सारनि दिनाव जोङो एनडिबि रन्जन दैमारि सारखौ गहोनांगौनि सायाव गोबां जोंनि एनडिबि टिमफोरा खामानि मावनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बिनि गेजेरजोंनो मा होनदों आयेननि मोनसे जि प्रक्रिया बे प्रक्रिया सोलिबाय थादों आरो दिनै बिथाङा हरखाबै फैनानै जे रन्जन दैमारिखौ आं रिलिज खालामगोन होननाय लोगो लोगोनो दिनै बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनि उनाव मानो बिथांनि बे बाथ्रा बुंनायनि उनाव साननै सानथाम डेटआ मानो बेबायदि आवगायलांबाय थाखो? थारमाने हाग्रामा महिलारिया जास्ट बिथाङा राजनितिनि स्ल'गानल'सो माने गानदों, बिथाङा जास्ट बाथ्राल'सो बुंथिदों आरो बिथाङा जास्ट रन्जन दैमारि सारनि सायाव बिथाङा खुनु पयधे दिहुननायनि इस्सा गैया आरो बिथाङा खुनु पयधे हाग्रामा महिलारि सारा दिनैनि दिनाव रन्जन दैमारिखौ जे दिहुनगोन बे जिबनावबो जानाय नङा आरो बेखौ दिहुनगोनब्ला प्रमद बर' आरो जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्ट फैयोब्लासो बिथांखौ मा होनदों दिहुनगोन आरो बिथांनि थाखाय दिल्लीयाव माबायदि रायलायनांगौ जोंनि टिमा रायलायबाय थादों आरो थाबैनो जाहाथे जोङो बिथांनि रिलिज माने खालायनांगौ बेजों लोगोसे साबा एनडिबिआबो गफानांगौ बेखौ जोङो नाम्बार 1आव जों लादों। जोङो नाम्बार 1आव लादों दा रिलिज
of the Sri Ranjan दैमारी and others 5 NDB बिथांमोनखौ थाबैनो रिलिज खालामनांगौ जोंनि गुवाहाटीनि धरनाया नाम्बार 1 एजेन्डाया बे जागोन 2 नम्बरा जागोन जास्टिस फर जबिन्दानि दासिमबो जास्टिसखौ मोनाखै बिथांखौ जे बुथारदों बे बुथारनाय दायनिगिरिफोरखौ जोङो दिनैसिमबो जास्टिसखौ जोङो मोननो हायाखै आरो बिथांमोनखौ दासिमबो फासिनि बिथांमोनखौ माने लाइफ टाइमनि जेलनि थाखाय दासिमबो साजा होनायखौ जों नुनो मोनाखै दा बिथांमोनखौ लानानैनो जोङो फैगोन जोङो 7 तारिखआव जोङो मोनसे धरना हाबाफारि लादों आरो 3 नम्बराव जाहैबाय जे थांनाय समफोराव हाग्रामा महिलारि सारा गावनि सरकार फैयोब्ला बिपिएफ सरकार फैयोब्ला जोङो हा पाट्टा होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन दिनैसिमबो जोङो सोर साबैसे मुस्लिमा दिनै हा पाट्टा मोनखो सोर साबैसे आदिबासिया दिनै हा पाट्टा मोनखो सोर साबैसे राजबंसिया हा पाट्टा मोनखो दिनै सोर साबैसे बर'फ्रा दिनै हा पाट्टा मोनखो हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्व बे 7 मास 6 मासनि बे सरकारनि दिनाव नाथाय दिनैथ' जों नुनो मोनाखै बिथांमोना जास्ट डेम'नि थाखाय गांफा गांनै लानानै बिथांमोना दिनै हा पाट्टा होदों होननानै फोरमान होनो नागिरदों नाथाय बिथांमोना जोंनो दिनै तथ्यखौ होदों साबैसे माने बिथांमोननो साबैसे आदिबासिनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होखो साबैसे मुस्लिमनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होखो बिथांमोना दिनै मुस्लिम सान्तार राजबंसिफोरखौ लानानै राजनिति खालामबाय थादों आरो बिथांमोना दिनै राजनितिनि नामाव राजनितिल' बिथांमोना गेलेबाय थादों दिनै बिथांमोना दिनैसिमबो मा होनदों हा पाट्टा होनायखौ जों नुनो मोनाखै दा ओंखायनो जोंनि थांनाय प्रमद बर' सारनि सरकारनि दिनाव जों गोबां मानसिनो जों हा पाट्टा होदों 3.5 लाखनि बाराबो जों हा पाट्टा होदों नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारनि सरकारनि दिनाव साबैसे व्यक्तिनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होदों बिनि तथ्यखौ बिथांमोना जोंनो क्लियारै होदों सोरबा कास्तब सोरबा रिन्जय सोरबा मा होनो प्रहलाद आरो सोरबा बिक्रम मोना दिनै फिननाय होदों सोर साबैसे मानसिनो बिथांमोना दिनै बेबायदि हा पाट्टा होदों बिथांमोना हा पाट्टानि नामाव बिथांमोना दिनै राजनिति खालामनायखौ गारथों आरो बिथांमोना गोजानाव थाथों मानोना दिनै बिथांमोना सान्थाल मुस्लिमनि भटखौ दिनै थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना 90% मा होनदों 80% बिथांमोना भट आदाय खालामनानै बिथांमोननो होनांगौ मोनथायफोरनिफ्राय बिथांमोनखौ जानगाराव दोनदों नाथाय जों मुस्लिम भाइमोननो जों मस्जिदनि नामाव हा पाट्टा होदों दिनै बेखौ रावबो सरकारा मावाखै प्रमद बर'नि नेतृत्व सरकाराव बे खामानिफोरखौ मावनाय जादोंमोन दा जों बेखौ लानानै जोङो फैगोन बे जोंनि 3 नम्बराव थागोन आरो 4 नम्बराव जाहैबाय जोङो थाबैनो डि भटार्सनि इस्युखौ जोङो फोजोबजानो लुबैदों आरो जोङो बे डि भटार्सखौ लानानैनो जिहेतु थाबैनो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा बिनि सायाव थाबैनो समाधान खालामनांगौ बिनि सायाव जों मोनसे मा होनदों बेबो जों एजेन्डा लादों आरो 5 नम्बराव जाहैबाय जे जोंनाव दा जाबाय थादों जायखौ जों एसआर होननानै बुङो दा बे एसआरनि नामाव गोबां मानसिफ्रा मुस्लिम मानसिफ्रा गुबुन गुबुन जोंनि थागिबि मानसिफ्रा दिनै मा होनदों बिथांमोना मा होनदों डिपुटार माबाया एसआरनि नामाव गोबां बिथांमोना मा होनो भट होनो मोनै माने जानगारनिफ्राय थानो गोनां जादों दा बेखौ बिथांमोना जे बे जायगानिनो सिथाय जोंनि मुस्लिम जोंनि सान्थालि जेनेबा जोंनि राजबंसि बिथांमोना दा बिथांमोनखौ जे रिभिउ खालामफिननानै थाबैनो बिनि सायाव जाहाथे इलेक्सन कमिशनारा मोनसे प्रसेस लायो जाहाथे बेखौ रिभिउनि गेजेरजों जाहाथे जायफ्रा दानजाबाय बिथांमोनखौ जोंनो मोजां नायफिननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि भट मोनथायखौ जाहाथे होफिनो बिनि थाखाय जों बे मोनबा पइन्टखौ लानानै जोङो फैगोन जोङो 7 मार्चनि 2026नि माबायाव जोङो गुवाहाटीयाव 2 घन्टा जों मोनसे धरना हाबाफारि लादों आरो बेखौ मिरु लाइमोन गांखं आफादनिफ्राय दिनै नोंथांमोननो बे मिडियानि गेजेरजों बे प्रेसनि गेजेरजों नोंथांमोनखौ जों क्लियार भाबै जोङो फोरमायबाय जाहाथे फैगोन समाव जोङो बे मोनबा इस्युखौ लानानै जोङो जाहाथे जोङो मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनायाव जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानि जोंनि लाइमोन गांखंनि जोंनि माने दैदेनगिरि बिथांमोना आग भाग लागोन बाहागो लागोन आरो मोजांथार बियो साक्सेस जागोन होननानै जों आसा खालामदों